मास्टरलाय खननो रेडि जोब गासिबो थैबाय रेडि जोब गासिबो माला नैबे दङ बे थाबा मा थायो मिथिखाया होमबा लोगोफोर लोगोफोर Welcome to the back again गासिबो आंनि गोदान भिडिअ प्लेन केन्सबाव बरायनाय आंनि गोसो गथाया गोसो गैयाबाला थैबाय लोगोफोर ओमफ्राय थ' लोगोफोर दासान्दि बोरै दं आसा खालामो नोंथांमोनखौ सिनाव बयबो मोजाङै दं आरो ओमफ्राय दायो जोंहा सार दंजोबो गासिबो मानो सल लोगोफोरना मा होनदों जोंना सार दङ बेनो ओमफ्राय इलेक्ट्रिसिनि मा जेन'बा बेयाव माने लेपटपबो दङ नै बेलाय आंलाय गान बेयाव जोङो लेपटपखौ मानि थाखाय इउज खालामो होमबा बे गाननि मिउजिकआ एसे जों दा मिउजिक माबा लागासिनो कन्ट्रा स्पिकार फाग्ला दामना खर' गाज्रिनो मेटेल टन खनग्राया फैबाय दासो दा कमेन्टआव खालामबाय जाबाय मेटेल खनग्राया माबायदि नोंसोर नायनो होनबाय थादोंना मेटेल खनग्रा दाख्लैनिफ्रायनो खावनाय खनग्राफोरा बेखौ नुवाखै होनग्राया नैबेनो थ' लोगोफोर नायलांबाय था बिदिबा भिडिअआ बराय मोजां जाखागोन जोंहा ओमफ्राय गिफ्ट मोनसे दङ नैबेनि थाखाय जोंहा दा सारनाव गोसो गोथारै फैनाय जाबाय आरो सारा जोंहा जिरायगासिनो कन्टेन्टआ सार जों दा मा मिउजिकआव ओमफ्राय मा लानो इदिट खालामग्रा नैबेनो ओमफ्राय गायखौ एसे आं ससे हगारसै जोंनि रिलिज जायाखै गाना ओमफ्राय बेखौ जों रिलिज खालामो नैबे मिउजिकआव रिलिज खालामसै ना मा बुङो लोगोफोर जाया नायनोसै नैबेनो खिन्थु लहाया जोंना गोमखायो नोगोर गोमो फार्स्टनिफ्राय जाबाय र' दामग्रि नैबे क्वालिटिखौ खोन्थानां सेंग्राफोरनो क्वालिटि खिन्थाग्राया खोनाबाय खिनाया माबायदि खोनायो होबाथाय बिया फालांगि आरो नैबेजोंनो नै खोनासंल' आयौ केमेरा दावखोलायो र' खोनासंबाव दे आयौ 3D जाबावो नै नैबे माने नैबे गोजौनि ओमफ्राय नैबे गाहायनिया बांसिन जायो गोजौनिया बांसिन जायो नायनोसै गोजौनाथ' बारा गोलाव नङा नै गोजौनिखौ लागासै बारा गोमा गैला गाहायनिफ्राय बोरै बा मा जाबावला जाला आं मोनसे माने रायजोफोर आंनि गारांखौ एसे माबाजों खालामगोन माने लोगोफोर आंथ' आंनि गारांनिफ्राय मा ओंखारो आं बेखौ दिनै लादों आखाइयाव नै सारखौ नायगोन सारनि अरनायाव आंनि गारांनिफ्राय मा ओंखारो नायनोसै आं फाग्लाबो केमेरा नायाखैलै फैयाव फाग्ला जागोन माबायदि ओंखारो नाय जेरैखि जाया बोखानांगोनखा भिडिअआव फैबाय जेला फालिफ्राबो दाख्लै जा सोलोंनानै थाखानो थिनखाबाय एबारथ' सफैखागौ ना मा होनो सोरनिबा केक हानाय माबा हानायाव एसे लानांगौनो गावसोरजोंसो सारा नायदो माबायदि मानसि जागोन फालाय नंगासिनो कुछ होता है राहुल तुम नहीं समझोगे दाख्लै बे क'क्राझार माबायाव गभार्नमेन्ट कलेजाव थांनानै एसे गोमा मोनदों माने खब' सिदों सान थांबाय थायो साइकेलजों टाउनाव बेनिखायनो एसे खब' सिना दं आरो जिखुनु जाया लोगोफोर एसे गारमानिफ्राय मा ओंखारो नायनोसै गोरगोरनाय आरो नैबेनो जोंनाव मावनाया आंना दा जाया गारमाया दाख्लै गभर्नमेन्ट स्कुलाव थांनानै एसे गारमाया ओरैबाय जादों ओमफ्राय नैबेखौ मोनसे खोथा आं गुजुनाय मडेल
बुजिनाया मारै बुजि नोंसोरथ' बुजिखागौ माने बै माबा मा बेराम होनो जेखौ कर'ना भाइरास खोनाखाबाय माने बेखौ बुजुबा सिख्लाफ्रा बारा बाक्साबा आसोलाव एसे माबा जिनिस जाखानानै दं दा ओंखायनो बिदि मोनो ओंखायनो आंखौ बिराद रावबो नायस'ना नै बिसोरखौ नाय बिसोरखौ बागथाजों अमा उरजोबो ना जोंनिखौ नाय गाराङा बक्सा गाला खोनासं नै खेरबावगोन आयौ बबे खाथि लाबोया गला जाबानो जाबाय ना सजानानै दावहोजोबो माने नैबे स्पिकारा एसे बुयोना जिनिसा नायदेखौ जोबोर माने मै सौसिलायनाय मैसो बेराफोरनि बुलायनायाव एसेल' होदेरनांसिगौ गावसोर नांलायनानै एकदमबारे जाथारबाय सिंगाव फाग्लामोननि खारो जादों बिदिनो बैसो जायो जायो गान खननो थिनगासिनो जोंहा अमाफोरा फाग्ला ओइ फाग्ला जिखुनजाया लोगोफोर जोंहा मा गान खननांगौ होनदों दाख्लै फाग्लिफ्रा जाबायदि खननो थिनखाबाय लाइभ होबाबो दावराव खनायाव लानानै नै जोङो जाखुनजाया लोगोफोर आगै आगै बाग्रांसिखौनो होखासै नायनोसै लोगोफोर माबायदि जायो गानाङाथ' रियेल बायदि जाखायो नै नायल' ओमफ्राय सानाथ' बुजिना दंखायो माने सैमानि बै आंना बे ओइ दिजि होबासो जागोन नामा खुगाजों दिजि होबासो जामारो नो होमबालाय सख'थारनाय जाला सासे उदै बिखौ साजोब्बाय बिराद बारा दामिनिसो गोमो जाबायसो मोजां गोमखायो आयु गान खनदो फाग्ला जागायजेननोसै माथो बुंबावनो खननो थिनगासिनो जोंहा सारा मा होनदों गाना आगै आगै बाग्रांसै थ' लोगोफोर नायबाय थादों अब्ला आगै आगै बाग्रांसिखौ माबायदि जायो नायनोसै दिनै मस्क'नि लानो ना साव'नि लानो जादों सुरखौ साव'नावथ' गाराङा बिराद गोदै बे फाग्ला मस्क'नासो ए मस्क'आनो साम' होनदों नामा रामसि नोरै नायबाथाय मेगना गजोब्बाय फाग्ला लाथाया बेनिनो लाथारदों एकदमबारे नोंगौ लोगोफोर दाना जागायसै होमबा ओरै खाथियाव आंहा नायनांगौ ना Music. Ayah apa yang ke? Nay. Agui bagramsi
थैबाय सौबाय लायो नोंखौ आं लायलाङा Iya. Alas saya kan. Kenapa gitu loh? आगै बाजारनि खोमा थैबो सौबाय लायो नोंखौ आं गोसो थैयो सना नोंखौ आं आंलाय मोजां मोनो आगै Iya. Kasih. Satadam. Ayo, bersama ibu namu. Satadam, hutar. Biar mujang. Sampai sini aku bersama nani. Iya. Mama lah tu kan? Sampai sini aku bersama nani. Bukan aku lain. Madu. Isu ang macam. Soda lele, terima Soda lele. Agay barangki. Kema thubay thubay lại ơi. Nên không phải ăn lại cứ sơ thưa sao. Nên không phải ăn lại cứ ra. Ang jalan baik. Agay barangki. Oi. Kondisi. Alasan kena kau ni leh. Besi tanah yang sana ni lah. Niko sona, besi tanah yang sana ni lah. Buri nublatai. Niko sona. Oi. मानसिफोरा बुङो रायजोआ खमायो कोई बात नहीं हम तो चूतिए हैं दोबारा ट्राई करेंगे और क्या बहस चोर कोई काम है हम पे saya mau laगायबाय खिन्थु नांबाय गारबाय बारानो मोजां जालायलायखाय थ' लोगोफोर जोङो एसे लाय रेडि ओमफ्राय जोंहा माने सारा जोंहाखौ खनैनांगौ ओंखायनो बेग टेग लाजोबखासै ओमफ्राय थ' जों दायो मोनसे जायगायाव दोरोदसैलै नायनोसै साराथ' बेगाव मा लाजोबखो सार बहुद माबा खनबाय दहायनिफ्राय दा ओमफ्राय आं भिडिअखौ बानायनो सानदोंमोन ओमफ्राय सारमोननि माबानाव एसे हेल्प होनायाव बानायनाय जाबाय आरोना भिडिअ सार ओमफ्राय दा स्टेजआव अफाय थांगोन होनदों प्रग्रामाव अफाय दं बेंगल सारना बेंगलाव प्रग्राम दङ थैबाय जों बायदिया माला गायनो मोनबावनांगौ बिदि थफि खायला खुइला कोई बात नहीं हम तो चूतिए हैं दोबारा ट्राई करेंगे और क्या बहस चोर कोई काम है हम पे आया बेंगलाव थांनो मोना माबायदि मोनदों दा नायदो बेंगलाव माबायदि खनो आंथ' थांफानो मोनला केमेरामेनखौनो गालांबायसो जों बोरै जादों थ' लोगोफोर भिडिअआ एसेनोसै होमबा जों थांलायसै ना मा होनो खि बुसोहैसैलाय